खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 13 आगष्ट 2020 बिस्थिबार फैदो दिननि फुंबिलिनि माखासे खौरांफोरखौ फारि फारि मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय दिल्लीनि हिन्दुराव होननाय जायगायाव मैयाहाय दिल्ली पुलिस आरो माखासे पुलिस कनस्टेबलफोरा इलिगेलि बिल्डिं लुबाय थानायखौ नायबिजिरनानै फैफुबाय थानाय समावनो दिल्ली पुलिसनि अफिसार ASI आ थैनांगौ जायो। लोगोसे माखासे कनस्टेबलफोराबो माने बे पुलिस अफिसारजों थांफानाय कनस्टेबलफोराबो गोब्राब जखम मोनदों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे केरलानि इडुक्की जिल्लायाव अखा हानानै हा गुगानायाव दासिम थैनाया गासै 52 जन जाबाय। गोथै सहखौ मैयासो माने रिकभार खालामजोबनो हादों। माने गोथै सहखौ नागिरनानै मोनाखैमोन, मैयाहायसो गासैबो गोथै सहखौनो नागिरनानै मोनजोबबाय होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय नेपाल हादोरा इन्डिया हादोरजों लोगोसे माखासे गुबुन गुबुन इन्टारनेशनेल फ्लाइटफोरखौ 31 आगष्टसिम बन्द खालामनानै होनाय जाथ'बाय होननानै फोसावनाय जादों। आरो लोगोसे नेपाल हादोर आरो इन्डिया हादोरजों जाबाय थानाय एबा सोलिबाय थानाय बे बर्डारनि माखासे इस्यु एबा जेंनाखौ लानानै 17 आगष्टआव सावरायलायनो नागिरदों होननानै फोसावनाय जादों। गुबुन फारसेथिं रासियानि कर'ना भाइरासनि गोदान मुलिखौ जोंनि बे भारत हादरजों लोगोसे गासै 20टा कान्ट्रिसफोरा एबा हादोरफोरा जोबोर गोजोननाय मोननाय फोरमायदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मध्य प्रदेशनि गंसे सिमेन्ट कम्पानिनि डिरेक्टरखौ 17 कौटि रां जाख्ल'नायनि थाखाय बा टेक्स होनांगौ ना, माखासे गेदेर गेदेर कम्पानिफोरा सरकारनो टेक्स होनांगौ। बे टेक्सआव 17 क्रर माखासे फ्रड खालामदोंमोन। दा बेनि थाखायनो बे डिरेक्टरखौ पुलिसफोरा मैयाहाय एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। लोगोसे आयुष मिनिस्टार बिथां श्रीपाद नायकनाव मैयाहाय कर'ना पजिटिभ मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे नयदायाव सासे 22 बोसोर बैसोनि मडेलिं खालामग्रा सेंग्राखौ बेनि दुथांफोरा बेनि रुमाव फैनानै फासि होनानै बुथारनानै गालांबाय होननानै पुलिसफोरा फोसावनाय जादों। दा बे जाथायनि बागै पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ। बे मडेलिं खालामग्राया बलिउड फिल्म इन्डास्ट्रियावबो मडेलिं खालामखांबाय होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय वेस्ट बेंगलनि कलकातायाव सासे 60 बोसोर बैसोनि आइजोआ एम्बुलेन्सआवनो थैनांगौ जाबाय। माने बेयो कर'ना भाइरासनि सासे पेसेन्टमोन। बे पेसेन्टआ अक्सिजेननि आंखालमोन, बेनिखायनो बिथाङा एम्बुलेन्सआवनो थैनांगौ जाबाय। एम्बुलेन्सआवबो अक्सिजेन गैबाङामोननो, बेनि थाखायनो बिथाङा थैनांगौ जाबाय। आरो वेस्ट बेंगलाव गोबां सुबुंफोरानो गोबां कर'ना भाइरासनि पेसेन्टफोरानो थैनांगौ जाबाय। जोंनि बे आसामनि बायदि नङा, जोंनि आसामाव गोबां सुबुंफोरखौनो रैखा खालामनो हादों। मानोना जोंनि बे आसामाव BJP सरकार एबा जोंनि बे आसामाव नांगौखिनि फेसिलिटिया दंजोबो। नाथाय कलकातायाव BJP सरकार नङा, बिसोरनियाव नांगौखिनि बुस्थुआ गैजोबा। दा बिथांमोना जायबा वेस्ट बेंगलनि सरकार बिथांमोना BJP सरकारनिफ्राय मदद बिहरदों होननानैबो फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय डिमा हासाव जिल्लानि साब इन्सपेक्टर बा आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर बिथां अभिषेक बड'आ इउनियन हम मिनिस्टारनिफ्राय मेडेल मोनदों। गावनि खामानिनि थाखाय बे मेडेलखौ बिथाङा मोननो हादों। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय अभिषेक बड', बिथाङानो हम मिनिस्टारनिफ्राय मेडेल मोनदों। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। आरो लोगोसे जुदि नोंथांमोना शेयार खालामनो गोसो दं शेयार खालामबानो जाबाय। आं जोबोर गोजोननाय मोनगोन। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।